वाइट मूर्खसो आंबो एक्टिंआ बांद्राय जाबाय आंना खालायनायावनो आं बिखौ मेन्टेल हस्पिटालाव लांनो थिनबाय थानायावनो अबावबा लांनानै जुदि आसोलावनो जुदि मोजां जानानै फैयो आंनाथ' प्लेनिंआनो जाफुंनायानो नङा फाग्ला बुंला आं जास्ट बुंनायावनो बांद्राय जादों आंना एक्टिंआ बेखौ मेन्टेल हस्पिटालाव लांनो बुंला एबार बुंगोन न'आवनो दोनदो होननानै होनब्लासो आं लाबोनाय मुलिखौबो होनो हागोन आङो दानो हैगोन र' दानो आरो माबायदि हैनो बेथ' हुसावनो फैनाय नङा बिजि थुना बेहुसो जाना थाबाय गाबोन सोरांबा होनांगोन नाङा दाथ' बे फाग्लिया उन्दुनानै दङ सिरि दौनो हागोन ओरै गोन्नाखौ ओरै थिखांनानै जेब्ला बारहुंखाया उन्दुगोन बेबायदिनो खालायगोन आं मुलिखौ जाहोथारनांगोन बिजि सिरिन्सथ' लाबोखादों आङो उन्दुबाय थानायावनो खुगाखौ बोखानानै ओरै बोख'नानै खुगाखौ फुवारनानै गोन्नासिम दौना होगोन थांगोन मालाय सिङाव निजिनो येस बेबायदिनो खालायगोन दा बे पार्सालाय सोर लेडिसनि पार्स जाखो उन्दुनो गाज्रिबाय आं पार्स सार्स नाला गाबोन सोरांबा नायसिगोन दा सोरनिबा पार्समोन बिखायाव लाना उन्दुना हानसै आं उन्दुनो गाज्रिबाय आं थारमाने गाबोन सोरांबा नायसिगोन सोरनि मा दङ हासुनो ओंखारबाबो उथिलाङा एबार सोरांबा सिखारसिगोन आं दा बेखौ रितुआ उन्दुब्ला जबरदस्ति गोन्नासिम सोनानै बे बिसखौ जाहोगोन आं आइखौ बिस जाहोनो नागिरदों बियो आरोबाव दिनैथ' बिखौ लोंनायनिफ्राय रावबो बासायनो हाखाया बिखौ बास आरो सानब्रै बेबायदि बे इन्जेक्सनजों फुल इन्जेक्सन मोनब्रै जुदि बिखौ जाहोनो हायो खाम सेस आरो खामानि सेस रितुआ अरायनिबो थाखाय सायाव थांखासिगोन आइनो थांना खिथाहैनो आइ सिखार आइ उन्दुलांबाय नामा आइ सिखारलाय आइ मा जाखो बाबा आइ हालाया नोंनो इन्जेक्सन लानानै नोंखौ जबरदस्ति बेहुस दं होननानै बिस दौनो फैनो नागिरदों नोंखौ बिस दौनो नागिरदों हालाया मा बियो आरो आंखौ पयजन दौनो फैनो नागिरबावदों आइ आं बेखौ सिरि नायखोमानो थांदोंमोन बियो इन्जेक्सनाव बिसखौ सोनानै लादों बेनिफ्राय नोंखौ जबरदस्ति गोन्नासिम दौहोगोन होननानै इन्जेक्सनखौ गोन्नासिम सोनानै दौहोगोन होननानै बखिबाय दंमोन आं बे समावनो सहैदोंमोन आइ बे हारामि फाफि बोराय फै नेगासिनो आइ नाटक खालायनायखौ एक्टिं खालायनायखौ बन्द' खालायदो नों बेबायदि उन्दुनानै थागोन बे समावनो जुदि बियो फैनानै जुदि नोंखौ जबरदस्ति जाहोफैयो मा जागोन नों सिरि मोननाय खालायदो सिरि मोननाय जेनेबा आं इन्जेक्सन होनाया बारा खामानि होआसै सिरि मोनफिनबाय बेबायदि टाइपआव नों गाख्रबफिनदो गाख्रबनाय गैला बेखौ डाइरेक्ट देथारिखानोसै आं आइ सोरबा सोरबि उन्दुवाखै माथो खाथिनिफोरा आं दाबो माथो खोनागासिनो नोंनि गाख्रबनायफोरखौ खोनाबालाय होमब्लालाय माथो खालायबावनो बिखौ आं बुंनाय बायदिनो दसे खालायदो नों गाख्रबफिनदो सिरि मोननाय बायदि गाख्रब आं थांनि बे बोराया अधैर्यथारलै बियो एसेबां आंखौ मुलि जाहोबाय थानो लुगैदों नोङो एसेबां मुलि जाहोबाय थानो लुगैदों आंखौ एक्टिं खालायबाय थानायनि धैर्य गैलालै आंहा अबाव थांखोलै रुवाया देथारहैनोसै आं बे बोरायखौ अबावबा बे बोरायखौ चान्स होनायावनो जोंफोरसो प्रब्लेमाव गोग्लैगोन गैला नेयाला आं बिखौ जेबो एक्टिं सिटिं खालायला आं बिखौ देथारहैनोसै रुवाजों जि जाय जासिगोन हयथ' आं थैगोन नङाबा बे बोराया थैगोन दिनै सोरबा सासेयाथ' थैखागोन धैर्यनि सिमा बारबाय आंहा धैर्यनि सिमा बारबाय दे दोनना फैगोन दे आं खिन्थु दसेल' दे गोबाव थानो मोना नोंसिनि आइ उन्दैमोननाव नोङो थांनानै फैनांगोन बाबा आंलाय मानो गोबाव थानो आं नायनाल'सो फैखागोन न'खौल'सो नायगोन आदा रनिखौ आरो मादैखौ माने आइ उन्दैखौ नायगोन बेनिफ्राय फैफिनगोन नोंबो थांगोन ना आं हारसिं थाङा नोंबोथ' थ' ना बाबा नोंबोथ' ना नोंखौ नुब्ला मादैया रागा जोंगोन माने आइया रागा जोंगोन मा खोथा रागा जोंनोबो हानाय आं थाङा दे आङो नोंखौ थिनहरगोन नोङो जास्ट थांनानै फैबानो जाबाय सोरबा लोगो जानानै मानो रागा जोङो आइया एसेबां मा बुंनो आरो गोबां खोथा नोंसोरखौ नुबोला रागा जोंगोन बियो आरो
बिनि सायाव आरो जुदि रनियाबो न'आव गैया नोंखौ लानानै थांब्ला आरो बांद्रायसो रागा जोंगोन बियो दे होमबालाय आं हारसिं थांगोन दे नों खालि न'खौल' देखायना हो आं हाबहैगोन दे जागोन दे अबाव बे हारामि बोराया अबाव दिनैनो नोंनि खेलाया खटब दिनै दानथारगोन गेथारगोन आं अबाव होनदों बोराय अबाव नोंखौ बुथारगोन आं दिनै आंखौ बुथारनो फैग्रा आयै मा खालायदों नोङो मानसिफोरा खोनाजोबगोन मानो गाख्रुबदों गाख्रुबो नङाबा आङो थारैनो फाग्लि जामारसिगोन बे बोरायनि खोथा सानै मा बुंदों आयै एसे सिरि थायै मानसिफोरा मोनथिजोबगोन प्रब्लेमाव गोलैगोन जोंबो सानैजों आं फाग्लायानो जामारसिगोन आं फाग्लि जामारसिगोन आं बे बोराया आंखौ फाग्लि खालामसिगोन बेखौ आं दिनै बुथारनो हायाबा आं सान्थि मोननाय नङा सानै आं गावनो फाग्लि जासिगोन एक्टिं खालामनायावनो आं गावनो फाग्लि जासिगोन आयै एसे धैर्य हम सिरि खालाय जा खालायनो नागिरदों बायजोआव बेबायदि गाख्रुबोब्ला मानसिफोरा खाथिनिफोरा खोनागोनथ' आयै बेबायदि गाख्रबनाया जोंफोरनि थाखाय मोजां नङाना बेसे खयज' खालायबावनो आं बे बोरायखौ बोसोर खयज' खालायबोबाय हाथारला आं सिमा बारबाय आंनि न'आव फैनानै बियो आंखौ बिस होनानै बुथारनो फैदों आरो बेसे एक्टिं खालायबावगोन आं आंनि न'आवनो बिखौ फबना दोनगोन आं दिनैनो बुथारना फबना दोनगोन आं एक्टिं खालायबाय थानो हाला आं बे बोरायथिखौ फाग्लिनि एक्टिं खालायबाय थागोन आं बिनि सिगाङाव हाला आङो दानथारगोन आं बेखौ दानो मा हा नोंसोर आंखौ थगायदों थारमाने नोंसोर आंखौ फोथाय खेबस' खालायदों आंखौ थगायदों नोंसोरो फाग्लि जानायनि एक्टिं खालायफ्लांदों नोंसोरो नोंसोर मोजां खालायासै आंजों नोंनि मृत्युआ नोंनि थैनाया खाथियाव सफैबाय बोराय बेनिखायनो थगायनो गोनां जादों आरो नों बारहुंखा नों आंनि असे फिसाजो जानानैनो आंखौ फोथाय खेबस' खालायदों आंखौ थगायदों नों बे दायनि हिन्जावनि थाखाय बे कुकुरनि हिन्जावनि थाखाय नों आंखौ थगायदों गावनि असे बिबौखौ नों सोरखौ गारा आङो मा खालायदों दा जोंखौ माबा खालायनायनि सिगां बोराय नोंखौ देथारसै आं आंखौ देथारनाया एसेबां इजि नङा ओइ अबाव खारबोदों ओइ बोराय आबा होसो बेखौ होसो मा बुंदों नोंलाय नोंखौ नोंसा बाबाया नोंसिनि आइ उन्दैमोननाव रनिमोननाव न' देखायनो लांनो नागिरदों आयै आंखौ बाबाया दोनना फैगोन आदा रनिमोननि न'खौ नायनो आइ रितुआ मा नोंसिनि आइ उन्दैया रागा जोंगोन बेबायदि थांबोला थांनाङा नामा आइ जोंथों आं आदा न'खौसो नायनो थांगोन बेबायदि नङा आइ एसेबां बोसोरनिफ्राय जों जेबो सोमोन्दो लाखियाखै दा नोंखौ थांनाय नुब्ला बिराद रागा जोंगोन बियो आगोल जेरैबायदिमोन दाबो बेबायदिनो थाथोंसै मानो आरो नोङो गेजेराव हाबख'नो नागिरदों आइ नांज्लाय खमज्लायसो जालायगोन आरो नोंसा आदा रनियाबो बिनि बाथ्राखौबो मिन्थिया खोमा नोंसा आइ उन्दैया जोंफोरनियाव दि थांदोंमोन बेफोर बाथ्राखौबो मिन्थिब्ला आरो न'खराव नांज्लायनायसो जाबावलायगोन आरे आइ आं बेफोरखौ जेबो खिन्थाया दा आं ओरैनोसो थांगोन नायनानैसो फैगोन आरो बियो रागा जोंगोन आरो आंथ' आदाखौसो नायनो थांखागोन ना रनियाबा अबाव दङना गैयाबा न'आव बियो फैबायना फैयाखैथाय जोंफोरनिफ्राय खारखोमाना फैना अबावबा दङ नों मा होनना थांगोन दे आरे आयै नों जेबोखौनो बुजियाखै बाबाया न'सिम हाबाना आंसो थांगोन आं थांनानै आं थरिना आंनि इन्ट्रडाक्सन होगोन आं नोंसानि होननानै फिसाजो होननानै गावनि फिसा बिहारिनि फिसाजो होनना आं बेबायदि बुङाना आं थांनानै माबा मोनसे बुंहैगोन ना आं लोगो जानानैसो रायज्लायगोन गिनाय मोनो हाया आं बेबायदि थांनो होनो नोंखौ हारसिं थै नोंसिना गिनायानो बारा आइ उन्दैया जोंफोरखौ सैयासै आरो जोंफोरजों जेबो सोमोन्दोआव थानो नागिरा नाथाय आदा रनियाथ' थागोन ना आदा रनियाथ' जोंफोरनि बिदाना जोंथ' बिजों गोरोबना थानांगोन ना नोंसोरनि समा थांबायना नोंसोरो नांज्लाय खमलाय बेबायदिनो थाबाय मा जादोंमोन मा मायामोन दा जोंफोरनि समखिनिखौ जोंफोरो बिदा बिनानाव गोरोबना थानांगोन ना थांलाय फैलाय थांग्रां मिथिला दे आंखौ बुथारनायखौ एसेबां इजि मोनदों हिन्जाव ओइ सालि खुलुमखुलि थै सालि थै नोङो दिनैनो थैखादो नेबाय थाला आं नोंनि थैनायखौ मर सालि दायनि कुकुर सैमानि जा थै साला थै आयै मा खालायखो नों आइखौ मा खालायगोन नोंबो आंनि आखायाव थैगोन गथ'
आं जेरै बुङो बेबायदिनो खालाय नङाबा नोंबो थैगोन नोंनि बिमाजों लोगोसे आयै सिखार आयै सिखार दा मोनदोंना साला आंजों कपारेट खालाय होननानै बुंखादोंमोन आङो दा थैबायना दा माबोरै मोनदों आंखौ थगायनाया आंखौ सिनायाखैमोन नोंसोरो बिमा फिसा आंखौ इजि साननाङा हालासो आङो हाला नों मोजां मानसि नङा नों सासे क्रिमिनेल गुन्दासो क्रिमिनेला जा गुन्दायानो जा बे हिनजाव नोंनि जेबो नङा आंसो नोंनि बिबौ नों बायदि क्रिमिनेल गुन्दाया आंनि बिबौ जाबाबो बिबौ नङा नों जुदि आंनि असे बिबौबो नोंखौ आं बिबौ होननानै मानिया आयै सिखार आयै ओइ सिख्ला नामा नोङो सिख्ला हिनजाव जाथि नामा नोङो हिनजाव मानसियासो बेबायदि गाबो मानसि थैबोला सिखार माबार सिखार नोंनि बिमाखौ फबना दोननोसै सिखार नङाबो नोंबो आंनि आखायाव थैगोन नों बायदि मानसि नुवाखैमोन आं नों जुनारनिख्रुइबो गाज्रि बे पुण्यसो नोंनि बिमाया पुण्यसो मोनदों बियो माब्लाबानो थैखानांगौमोन बियो आंनि फिसाज्लाखौ बुथारदोंमोन ना दिनैसो आंनि गोसोआ सान्थि मोनबाय र' थैबायना थैयाखै बेखौ नायबावगोन आं गोथाङैनो फबना दोनगोन आं बेखौ सालि दर थैयाखैबाबो बाब्राब थैब्लासो बियो गोसोखांगोन आंनि फिसालाया जेरै बाब्राब थैदोंमोन नों गावनि असे मानसिजोंनो माबायदि बेबायदि खालायनो हागौ बियो आंनि असे नङा नोंसो आंनि असे नों बायदि गाज्रि मानसिया आंनि माब्लाबाबो असे मानसि जानो हाया आयै